रायजोफोर एकदम हाब्रु मेमब्रां जाबोजोब्बाय नै दिनै आं एसे सिखाराव थांदोंमोन माने बेरे फुंजानि सिखारनानै एसे खोमसि खोमसियावनो माने सिखाराव थांदोंमोन आरोना हाब्रु जाबोजोब्बाय अबस्था गैया नै एकदम दा आं एसे दिन्थिलांगोन सिखाराव थांनानै मा मोनबोखो थ' एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना आं एसे दिन्थिलांनो सिखाराव थांदोंमोन मा मोनबोखो एसे दिन्थिनोसै नै खांख्राइ दङ खांख्राइ दाबुआबो गिदिरखा नै एकदम बरिया टेस्टि जागोन दै खांख्राइ मानैसो मोनबोबाय नै आरो बिथिंजाय ना दङ आरोना एसे नै ना एसे मोनबोबाय थ' गैला आजिखालि माने नाफोर मोनला आरोना बिराद खम जाबाय नै हमनायसो माने जानोसै दा गोथाव जागोन आइटेमा एसे दुगैनोसै फ्रेस खालामनोसै आरोना सिखाराव थांदोंमोन एकदम बेरे फुंजानि सिखारनानै उपाय गैया थाङाबाबो जाया माने एसे खांख्राइ माबा माबि जानो लुबैदों अरिजिनाल मोनलाना आजिखालि थ' नाफोरबाबो माबा बानायनायसो ना बे लकेल एकदम दैनिफ्राय हमनानै लाबोबाय आरो दा एसे माने आइटेम खालामनानै जानोसै दिनैहाय स' गोथाव जागोन लकेल नाफ्राथ' बिराद टेस्टि ना गोलाव खालामनो सानाखै आङो एसे दुगैनोसै मटरावनो आरो बारा गोलाव खालामबाय थाला मटरखौ होबाय एसे माने फ्रेस जानोसै आरोना एकदम हाब्रु जाबोजोबलै उपाय गैया फाग्लासो आरो फ्रेस खालामसै आरो गोजोनथोंसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो दा एसे फ्रेस खालामसै आरोना बाय बाय